दायो बेरायनो थांनो नागिरदों होनना बुंदोंमोन आङो स' जों दायो एकदम गारि नै लाबाय सोब गासिबो बर' गोजासो दै रावबो जोंना गारि सालायग्रायाबो पाइलटआबो बर'सो आदा हाय होनना बुंनालाय एसे ओरैजाय आदा खोनायाखै नामा ओरै हाय होनहरदो हाय बर'सो बेबो मिथिबायना स' जोंना सारा एसे माबा मोनसे बायहैदों मा खालामदों मिथियासै बुंदों नामा स' जों गारियाव हाबग्रोनोसै ना दे जिरायदो मुम्बाइ दर्शन दिनै बेरायनोसै एखेबारे ओइ निजम मा बेरायगोन होनदों गेट अफ इन्डिया गेट अफ इन्डियाबो गेट अफ इन्डियाथ' दिल्लीयावसो गैयामोन नालाय मुम्बाइआवबो दङ मोनसे गेट अफ इन्डिया आच्छा बेयावबो थांगोन मुम्बाइ गेट अफ इन्डिया दङ ताज हटेल ओमफ्राय मरीन ड्राइभ महालक्ष्मी ओमफ्राय आलि ना मा होनदोंलाय आन्दिरि ओमफ्राय माबानि आन्दिरि ब्रिजआ आच्छा बे गिदिरा बे ब्रड सिलि होनना बुङो बे माबा रिया ब्रह्मआ जे माबा एलबाम बानायदोंमोन बेयाव ना ओमफ्राय बिनि उनाव जों महालक्ष्मी ओमफ्राय बे मुस्लिमफोरनि मोनसे आलि होनना बुङोना आलिबाबो थांला खोमा बेयाव थांला बे गोजानद्राय जागोन आरोना स' होमबा जों दिनै गोबां जायगायाव बेरायगोन आरो जोंना सारा माबा बुंदोंमोनलै माथो बबावबा सिनेमा एक्टर एक्ट्रिस थानाया सलमान खान शाहरुख खान थानाय नङा बिदि थांगोन होनदोंमोन माथो आन्दिरि एयारपर्टआव थांगोन बिदि थांगोन दे बोना होलाय आंथ' जेबो रोंथारा गारि गिदिरबो गैफेरा नालाय सालाय ओंखायनो दे स' जों दिनै मुम्बाइखौनो गिदिंजोबसिगोन होनना बुंजायानो साबसिन जायोना एकदमबारे फेमास माने मुम्बाइनि बिराद मुंदांखा जायगायाव जों बेरायनो थांगासिनो दङ स' नोंथांमोना नायनो मोनगोन ससे क्लिप्स होगोन बेवहाय फुरा गासिखौबो होजोबनो हानाय नङा टाइमाबो बरिं जागोन नोंथांमोनाबो नायनो बागोन स' नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय स' लेट्स स्टार्ट
बेयावहाय मानसिफोरा फट' खेबलाबायदों बे दरजाफोरखौनो लाजिलायलांनो नाङा बिदि दरजाखौ फट' खेबजालाबायदों मानसि खेबजाबायदों बिदि जाबाय ओंखायनो फट' खेबासैना खालि भिडिअल' खालामबाय आङो माने सारुखानि फिसालानि जोंना गारिया बैयाव दङ ओमफ्राय सागरनिफ्राय BKC Geo World Garden Geo World Garden इभेन्ट जायो माखासे इभेन्ट जायो प्रग्राम जायो बलिउडनि स्टारफोरनिया बेयावबो जायोदां आरो दाख्लै मोनसे जादोंमोन ना जिअ'निया बेयाव जादोंदां जों दायो मुम्बाइ बेरायना फैबाय सलमान खाननि न' शाहरुख खाननि न' ना आरो बिनि गेजेराव बे मा होनोमोनलाय सिसिलि गालां सिलिं ओमफ्राय आरो दैमा सेर सेर माने लैथो सेर सेर बेरायना फैबाय आरो मुकेश आम्बानीनि न' लता मंगेशकरनि साइडनिफ्रायबो ओमफ्राय गेट अफ इन्डिया माने गेट अफ इन्डिया माने दिल्लीनि गेट अफ होनानै बे इन्डिया गेट जाहैबाय गेट अफ इन्डिया मिन्स गोदोहाय ब्रिटिशफ्रा बेजोंनो फैदोंमोन आरो लोगोसे राजाफ्रा फैयोब्ला बेजोंनो वेलकाम खालामो नामा ओमफ्राय बेयावहाय RBIनि जोंहा आरो माबाखौ हेडक्वार्टारखौ नुलायबाय ओमफ्राय बिनि गेजेरावहाय जों मा खालामो स्टक एक्सचेन्ज ना मुम्बाइ स्टक एक्सचेन्ज ताजमहल हटेल आरो नैथि मेरिन ड्राइभ ना